खुलुमबाय बड'लेण्ड साबजेक्टआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउस दङ बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि साखाथियावनो आयेन बेरेखायै बाला अन्थाइ जावनायनि अजद। चिरां जिल्लानि बेंटल ओनसोलनि बालाबारि आरो रानीसुन्द्रि गामिनि गेजेराव थानाय दैमायाव आयेन बेरेखायै बाला अन्थाइ जावनायनि अजद। बाला अन्थाइ जावनायनि जाहोनाव बालाबारि गामियाव दैमानि दै हाबनायनि अजद दैखांदों ओनसोलनि सुबुंफोरा। गामिनि रायजो राजाफोरा फोरमायनाय बादिब्ला सरकारनि जेबो बाला अन्थाइ जावनायनि फोरमान गैया आरो आयेन बेरेखा बाला अन्थाइ जावनायखौ बन्द खालामनांगौ होननानैबो बुंदों गामिनि रायजो राजाफोरा। बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिया एनडिए सरकारनिसिम लाइजाम लिरहरदों। लाइजामनि गेजेरजों हाग्रामा महिलारि बिथाङा एनडिए सरकारनिसिम लिरहरदों दि ओनसोलाव जुदि राजखान्थिया थि नङाब्ला बड'लेण्डनि थाखाय सोमावसारफिननो हागौ होनना। लोगोसे हाग्रामा महिलारि बिथाङा लिरहरबावदों दि बिपिएफ दोलोआ फैगौ 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थियाव बिजेपि दोलोखौ हेफाजाब होगोन आरो बिजेपिनि हेंथायै बिजाथि फसंनाय नङा। गोबाव एबा बेला खालामालासे बिपिएफ दोलोखौ थाबैनो एनडिएनि लोगो खालामनो थाखाय खावलायदों। बिपिएफ दोलोआ आसामाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय सरकारखौ हेफाजाब होगोन। बिपिएफ दोलोनिफ्राय आसामाव सासे केबिनेट मन्थ्रि होनो खावलायदों। बिटिआरनि गाहाय प्रमद बर' आरो बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिनि सायाव सोद्रोम गैयै राव बाहायनायनि सायाव उदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि खौरांगिरि मेलनि गेजेरजों उदालगुरि जिल्ला इउपिपिएलआ पिपिआइनि बुंथिगिरि पबित्र बर'खौ गोख्रों रावजों सोंखारियो आरो लाजिनाय मोननाय फोरमायो आरो प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारिनि सायाव बेबादि गाज्रि राव बाहायनायनि थाखाय थाबैनो निमाहा बियाब्ला बेनि सायाव गोख्रों आयेननि राहा लानाय जासिगोन होनना गोख्रों रावजों बुंथियो। मख'नो गोनांदि उदालगुरि जिल्ला नलबारि थिम्फु क्लाब गेलेग्रा फोथाराव पिपिआइनि खुद्रिखां हानजा सुरनाय हाबाफारि लानायाव बाहागो लानानै पिपिआइनि बुंथिगिरि पबित्र बर'आ प्रमद बर'आ खासि खालामजाबाय आरो हाग्रामा महिलारियाबो खासि खालामजासिगोन होनना गोख्रों रावजों बुंथिदोंमोन। हाग्रामा महिलारिया नागपुराव आरएसएसनि दैदेनगिरिफोरखौ लोगो हमहैनानै आरएसएसनि दैदेनगिरिखौ आथिङाव खुलुमनायनि सायाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि बिबुंथि। प्रमद बर'आ बुङो दि हाग्रामा महिलारिया मा खालामो खालामा जों लोब्बा गैया। हाग्रामा महिलारिया मा खालामदों खालामा बेखौ लानानै नोंथांमोननि सिगाङाव सावरायनो गोसो गैया। हाग्रामा महिलारि बिथाङा दा चिफ नङा नाथाय एमसिएलए नंगौ। बिथाङा नाथाय थांनाय 2 बोसोराव एसेम्ब्लियाव फैयाखै। बिथाङा दिल्लीयाव सावरायो ना कलकातायाव सावरायो ना चेन्नाइयाव सावरायो ना गवायाव सावरायो बियो बिथांनि सायावसो सोनारो। नाथाय जों रायजोजों दं, रायजोनि खामानि मावलांबाय थागोन। बिथाङा थांनाय 17 बोसोराव रायजोजों गैयामोन। आमेरिकाफोरावसो बेरायहैदोंमोन आरो सिलिगुरियावसो जिरायनो अफिस खुलिदोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।